नों बेवहाय मा खालामगासिनो दं? जेबो नङा मैना, नोंखौनो गोसोखांना गोसोफ्रा एसे गोजोन बायो खोमा साननानै दैमा जिङावनो दसे जिरायनो होनना फैदोंमोन। ए आदा सनाराम, नंगौना खोथाया? औ मैना, ओमफ्राय नोंहालाय बबाव थांनो? माबाहाय आदा सनाराम, नोंखौनो नायनो लुबैना नुगौबा फैदोंमोनहां। मोजाङानो जादों दे मैना, थुदो बै दै जिङाव दसे जिरायना रायज्लायहैनोसै। थुदो होमबालाय आदा सनाराम, दसे जिरायहैनोसै। मैना, नोंस्रा न'खराव मोजाङैनो दंजोबो ना? औ आदा सनाराम, जेबो जाथ'वाखै दासान्दि, मोजाङैनो दङ। नोंस्रालाय आदा? दंथ'यो बिदिनो मैना, भगबाननि अननायाव जेबो जाथ'वाखै। ओमफ्राय आदा सनाराम, आं नोंखौ फंसे बाथ्रा बुंनो सानदोंमोन। मैना, दे बुं, मा बाथ्रा? बुंनांगौना बुंनाङासो जादों आदा, लाजिलाय लाङो। बुं दे मैना, मा बाथ्रा लाजिलायनाय बेलाय? माबा सनाराम, आं नोंखौ जोबोद मोजां मोनो। थारैनो नों बुंनाय बाथ्राया मैना सैथोना? सैथोमार ना? औ आदा सनाराम, आं नोंखौ जोबोद मोजां मोनबाय। सिगांनिफ्रायनो आं नोंखौ मोजां मोनबोगासिनोमोन। नाथाय मैना। मा नाथाय थाबो नांगौ बेवहायलाय, आं जे बुंबाय बेखौनो खोमाला। मैना, जोंहादि न'खराव जेबोआनो गैथारा, नोंसोरनि न'खराव खि आं हरगोन ना? जेराव जों सानैजों मोजां मोनलायखाबाय बेला न'खरनि मानसियालाय मा बुंनो हानो जोंखौलाय? जोंसो जुलि जागोन ना सनाराम आदा। आं मालाय माथो बुंबावनो मैना, नोंनो गासिबो बाथ्राखौनो बुंखाजोब्बाय। बिदिनो जाथोंसै मैना। थुदो आदा सनाराम, थांदिनोसै, सानाबो बारलांबायानो। औ मैना, सिखारदोथ'। थांदिनोसै आदा सनाराम।